गोबां दावजेंआव बहुत मानसि जादों गोदान बोसोरनि थाखाय 1 तारिखनि 1 तारिख 2 तारिख 3 तारिख 4 तारिख 5 तारिख 1 तारिखनिफ्राय जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल बहुत मानसि जालांसिगोन मानसिया जर एसे गोजौ जालांगोन आरो नै हाजार मानसि जादों दावजेंआव नै हाजार मानसि जादों सोरबा पिकनिक जाफैनोबो हागोन आरो पार्टिबो जाफैनो हागोन दावजेंआबो मोजांबा मोजां बहुत मोजां बेलेग जायगाबाबो बेबायदि जायगा गैया बे दावजेंआबो बांसिन मोजांसिन ओइ लांखो लालाय रेकर्डिं खालाम रायजो राजा नोंथांमोना दायो बे दावजेंआव फैनो हासिगोन गासैबो बयबो लोब फैदो पिकनिक जानायनि सम जाबाय जायगाफोराबो एकदम फ्रेश नांथारो मोदोमना खिन्थु दायो मानसिफोर जमा जासिगोन एसे फ्रेश नांनाय नंलागोन होमबाबो पिकनिक जानो फैदो बयबो फैदो सोरबा पिकनिक जानोब्लाबो नांलायनो नाङा सोरबा जौ लोंनोबाबो बे पार्टियाव नांलायनो नाङा बहुत दैयाबो थान्दा ना बुंनाया बैसिनाबो बेयाव मोनो आरो थान्दा दै नांनाया बिदि 1 तारिख 2 तारिख 3 तारिख 4 तारिख बहुत मानसि जालांगोन बे तारिखआव जोंनि बर'फोराबो गोबां पिकनिक जाफायो आदिबासिफोराबो गोबां पिकनिक जाफायो हारसाफोराबो गोबां पिकनिक जाफायो बिहारिफोराबो गोबां पिकनिक जाफायो गासिबो जाथिफोरनि गावबा गाव जाथिफोरनि पिकनिक जाफायो सोरबा नेपालिफोर पिकनिक जाफायो अनेक बायदिसिना जाथि गावसोरनि जाथि पिकनिक जाफायनो फैयो आरो बेफोराव आदा आं आरो जाहा पा दोङो बेनिफ्राय आरो दुइथुन दोङो जों बयबो फैनायमोन आं दिनै आदा जोंमानि ब्लगखौ खालामदों दिनै जोङो आनएक्सपेक्टेड सरि एक्सपेक्टेडखौनो खालामाखैमोन एफा बुरजा मानसिफोर जागोन होननानै पुरा साराउन्डेड बाय क्राउड साराउन्डेड बाय मेन साराउन्डेड बाय वुमेन अल ओभार द वर्ल्ड कामिं हियार बिदि आरो मोसादों रायजोफोरा मोसादों आरो माहाथो मोसाबावनाय मानसिफोर होनबा गैला गैला थिं गैला मोसानाय मानसियानो गैला माथो मोसागो माने बिसोरो थांसिगोनदां माहा न'आवब्रा समबो जाबायना समबो जाबाय हांसिगोन इयो मानसिफोरा मोनासिगोन ना 라고 아이라 보리야 라고 पाहालाय माथो गस्लाया जेकेटआ हायबायसोदां हेलमेट खुलायছে 보리야 라고 간 말이지 해피 뉴 이어 टाइमा मोनाबायना आरो गाबोन 2 तारिखआबो बहुत मानसि जागोन 3 तारिखआबो बहुत मानसि जागोन 4 तारिख 5 तारिख माने जानुवारिनिफ्राय जानुवारि फेब्रुवारि मार्च माने जालांबाय थागोन बहुत मानसि जालांगोन आरो दावजेंआव बहुत मानसि जाबाय बे दावजेंखौ सोर फेमास खालामनाय माने जोंल'सो फेमास खालामदों जों फार्स्ट खालामनाय बिनि सिगाङाव रावबो फेमास खालामाखै आलफ्रेड आदा आलफ्रेड ओमफ्राय आं ओमफ्राय रिपन दैमारि जों साथाम बिनि सिगाङाव रावबो गैयामोन जोंल'सो फेमास खालामदों बेनिखायसो मानसिया जर जाबोबाय एसे मानसिया जर जानानै मानसिया बुरजा जाबाय बहुत गारि लाइन गाबोन दिनावबो बहुत लाइन जागोन गाबोन दिनावबो बहुत लाइन मानसि जागोन नै गारि हाद्रे
दायो बेयाव दै होनांसिगोन गाबोननिफ्राय दै लाबोगोन बेयाव दै सारनांगोन बेयाव बिथांमोना मादैमोना मा फानदों नोंसोरो घुगुनि दाउदै जायालै र' गाबोन जागोनलै गाबोन जाया बेरायनोब्ला मोनानि 8टा मोनानि हरफोराव बेरायनाङा अनेक बेयाव मैदेर थायो टाइगार थायो मोसा थायो गान्दा थायो अनेक थायो नङाबा जानला माला बेरायबाबो बेरायनाङा माबा माबि जायो माबा माबि जानोबो हागौ बेनिखायसो रायजोफ्राबो मोनानि हराव बेरायनाङा मोनानि हराव थानोब्ला खबर लानांगोन आरो मोनायाव हरसे थानोब्ला खबर लानांगोन थाग्रा रुम दंखायो बेयावबा बैसिनाव दंखायो बे जाबाय बे दाउजोंआ जाबाय बर'नि बेखौ बर'आसो बनायदों बिनि सिगाङाव मामोन बिनि सिगाङाव मा बुङोमोन ओमफ्राय आरो बिनि उनाव बोखारनानै मा नाम होखो दाउजें सोरबा 1 तारिख 2 तारिख 3 तारिख बहुत मानसि जालांगोन एसे मानसिया ज' जालांसिगोन आरो